खुलुमबाय नायगिरिफोर फिन खनसेबाव दिनैनि गोदान ब्लगाव नोंथांमोनखौ बयखौबो गोसो गोरबोजों बरायग्रोना लाहरनाय थाबाय अननानै नायलांदोलाय दिनैबो भिडिअखौ जोबजासिम जायफ्रा डेलि ब्लग भिडिअ भिडिअखौ नायनो मोजां मोनो आरो ना अननानै दसेबाबो टाइम होनानै नायदोलाय आरो सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानबा आं वेलकाम खालायो आरोखि ना बे भिडिअसफोरखौ नायनानैल' डाटा मोजां मोनदोंबा साबस्क्राइब खालामनानै ला बेल आइकनखौबो क्लिक खालाय जाहाथे आं गोदान भिडिअ आगारोबानो नोंथांमोननियाव नटिफिकेसन थांनाय बायदिथ' मन्दिराव थांनो ओंखारलायबाय आरोना जोङो थांनो नागिरदों गाबोन मानडेआवसो थांनो नागिरदोंमोन आरोना ओमफ्राय दिनै सानडेआवनो थांनानै फैनोसै मानो होनबा फिसाजो गिदिरा थांनो मोना नालाय बिदि आलदा बारियाव थांबाथाय ओंखायनो दिनै सानडेआवनो शिब मन्दिराव थांनानै फैनो नागिरदों आरोना थ' नायलांबाय थादों मन्दिराव थांनायखौनो एसे देखायलांसै आरोना सनाफोर नायलांदों ओंखारखांबायानो जों थांगोरनोसै थ' ओंखारबाय सनाफोर जोङो फैदो मा फैदो मनायाव लाबाय प्रसादनै थांगोरनोसै होमबा बिराद सान्दुं दिनै गरमथारलाय नै फैदो थांगासिनो उन्दै जाना दिनै बाजाबायानो मालाय गेजेरावसो जिरायलायो मालाय दिनै मन्दिराव सफैबाय सनाफोरनै जोङो हाबगोरनानै लानोसै र' मन्दिराव सफैबाय सनाफोरनै जोङो सिगांनि भिडिअआवबो नुखांखाबाय ना बे मन्दिरखौ फैखांखानाय फैबावबाय जोंहा दिनै खनसेबाव समाय मोननायखाय ओंखायनो फैबाय आयै बोनो नाङा हनै थाबायबोगौ बिब' बिनानाव आं हाबगोरफैबाय दसे जिरायनानै थांसै सनाफोर फिसाफ्राबो गेलेदों नै जायगायाबो थान्दा मोजांथार नालाय थानो ओंखायनो गोसो जाबाथाय बेहायसो फैयो आरोना आङो दसे जिरायनो आरामनो थान्दानो मन्दिरफ्राव थानो मोजां मोनो आरोना थ' मालायनि न'आव थांनानै खोथा बाथ्रा सावरायस्लायस्लाय आरोखि ना दसे जा टाइम मोनो बेहायनो मन्दिरफ्राव फैदो दर्शन जादो नङा होनबा गोसोखौ आरामबो मोनो औ दानाव मोनदो दे खाथियाव गान दामगासिनो दं हाबा दङ ओंखायनो दावरावथार हाबा ना माथाय पेन्देल खोंदों जायखिजाया दावरावथार बाजार गिदिराव हाबफैबाय दसे बन लांखानोसै नै जैग'नि माबा हरबावदो 20 थाखा बन लाबाय नै बजानै जैग' होनो थाखाय एसे बिदिनो ओंखारनायावनो द्रेद लाङाबाथाय जाया आयै खामफ्लाय लाबोफादों आङो गोदान आयदै मोननै लाबोदां नै 60 थाखा खुलिया लादों आरोना सिगांनिया बिदिनो गाज्रि जाजोब्बाय दोननोबो जायगा गैया माजों अखायाव बोरैबा माबाबाय थानानै आदै हा सोर हाबदों नोजोर र' ओंखाम ओंख्रि संसैलाय आरोबाव दाहाय प्रजेक्ट बानायनो थांबावनांगौलाय नै फिसाजोनि दे खुलिदो बोरो ओंखाम जानानै दसे रेस्ट लाबाय सनाफोर ओमफ्राय दा टाइमा 3था जानोसै आरोना ओमफ्राय फिसाजोनि प्रजेक्ट बानायनाय माने ज' साब्रै साबा लोगो नांनानै प्रजेक्ट बानायनांगौ आरोना आरो बेखौ थांनांगौलाय नै सासे लोगोनि न'आव दोनलांनांगौलाय गावनि लोगोनि न'आव थ' बेखौनो थांनो ओंखारसै लुस्र'नानै एसे दुगैस्र'नानै आं दुगैगोन होननानै सनाफोर दे बान्दो थल' आरो थ'दो
सनाफोर नै गाबलाय फुलाय जोंहा ओंखारखांबाय देलायखांबाय दुगैनानै मानानै एबार थांनोसै दसे थांब्रबनानै फैनोसै आरो बिसालावबो एसे बुस्थु लानांगौ दङ थांसैलाय बिदिनो जोंना खेलें खेसें गाबलाय फुलाय अखासो हागोन नामा बोथोराबो बोरैबा जादों थाङाबाबो जाया दसे थांब्रबनानै फैनोसै औ थ' प्रजेक्ट माबानानै फैफिनबाय जों ओमफ्राय बिसालाव हाबसै दा नै बिसालाव एसे बुस्थु लांनांगौ दं नालाय लांफानोसै फैदो गोलैगोन जि आरि लांनो फैयाखै आरो ना मोनफा मोननै बुस्थु ओंखाम संग्रानि नांगौ जादों गस्ला आरि नाङा आंनो ओइ ओंखाम संग्रानि बुस्थुसो नांगौ एसे बिसालावबो बाजार खालायबाय न'आव सफैफिनबाय अखाबो थाइफ्रिदोंमोन बै फारसेथिं बिसाल फारसेथिं ओमफ्राय जोंनि फारसेथिं गैयालाय आरोना ओरै फ्लाइअभारथिं बारा बुस्थु लाबोआखै जैग' होनायाव जिरायनो थाखाय नैबे कारपेटखौ लाबोदों आङो ओमफ्राय र' नैबे मा बुस्थु दं दा देखायनोसै न'आव हाबगोरनानै लानि बेनोसै बेहाथ' फिसाजो गेदेराथ' थांबानो नै बक्स नांगौ बेनो फिसाजो उन्दैनो मोनसे गस्ला लाबोबाय ओमफ्राय मिरामिसबा जादेरनो माने संदेरनाय जायो नालाय फुजा होबा ओंखायनो गोथार बेखौ फुजा होनायाव माने पुरि आरि बानायनो लाबोबाय आङो साराय मोनसे साहा फुदुंग्रा मोनसे खोस्लि गंसे सानि मोनसे सामस ओमफ्रायो नैबेबो नैबे जैग' होनायाव जिरायनो थाखाय बेनोसै जेबो गैया आरो आइमोनाव फैबावबाय जोङो न'आव थांखांनानै बुस्थुफोरखौ दोननानै बेरायनो फैबावबाय नै न'आव थाला जोङो दिनै फैया गोबावथारसैमोन नालाय आइया लोमजानानै दं नालाय नायफैया गोबावथारसै ओंखायनो फैबाय जोङो नै माबा आलु लेमगासिनो दं नै मालाय माबा जाहोयो नै बिहामजोनो माबा खालायनानै आलु बरा खालामनानै जानोसै नो सासेया नै गेलेनाया बिबैनाव फैबायथाय बिराद मोजां मोनो जायगाया खुला गोजान नालाय गेलेनो पक'रा एवबाय नै आइया आं दसे एवनोसै पक'रा एवदों नै जोंना बिखुनजोआ फिसौ सानैनो जाहोनो थांसै जोंहा नै मोनाबायानो अखा थाइफ्रिखांबावबायसो नै बिबैजों दं मालाय बोला नाय थ' फैदो मालाबा सानाव फैगोन ओंखारखाबायमोन जों थांनो नै बिबैया गय हरफानो नागिरदों नालाय गय लाबोदोंनो बुरजानो न'निफ्राय बेखौनो हरफानो नागिरदों नालाय ओंखायनो बिदिनो आरोना जोंहा माबा मोनसे बुस्थु लाबोबाथाय रानलायलायनानै जायो बेबायदिनो नै आबै फैगौ नै सोरबा न'आव फैनानै नै बेदर संबाय आङो दाउ बयलार लाबोफाबाय एसेनो फवासे ओमफ्राय मैथा बांगालजों संसै जानोसै उन्दुसै खर' सानाय मोनलायबाय जिनो खर'खौ माने गोरा खानानै लाबाथाय माने खाथबनानै लादोंमोन आं गोरानो बेनो खर'आ अरदावलायबाय खर'आवनो ब्रेनावनो जेबो गैला नालाय ओंखायनो एसेबानो एसे दाय देहाफ्रानो बुरैनायखाय गय हरफानायखौ नै हाननो बावदों बेखौ जा गय जानो आन्था हरफादों जोंहा गामिनिनो आरोना सिगांनि भिडिअसफ्रावबो मेरला नुखांखाबाय बे आइखौ जोंहा गामि मोनसेनिनो जायो ज' खाथियावनोखा जोंनि न' खाथियावनो बारा गोजान नङा बिदिनो थांनाय जाथाराखैमोन समायफ्रानो मिलायाखैमोन आंहाबो
ओंखायनो दिनै थांनानै फैबाय आं आइया लोमजानानै दंथ'यो नालाय एसे दा देहा गाज्रि प्रेगनेन्ट बिखुनजो जायो आरोना जोंहा गामिनिनो होजोंनि नोंसा गुमैनि गामिनि लालियाफारानिनो नायनानै फैबाय दिनै दसे बेदराबो आराम एवबाय नै एबार मैथा बांगालखौ होसनसै स्टार्टारहाय नै गावहासो अस्टारा गामलायावसो जानोसै आङो गामलायाव जानो लुबैदों मैथा बांगाल आलु जेब जेब